दा दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों कमिटि हिसाबै जों बेखौनो बुंहरनो सानदों। दा बाहाय जोंनि जेनाखि केटेल मार्केटखौ लाबोनाया जों गोबावथार खस्थ'नि गेजेरजों गोबावथार समनि नाजानायनि गेजेरजों दिनै बे खामानिया दिनै साक्सेस जानानै फैदों। दा बाहाय जोंनि जेनाखि सिन्थाधारा जोंनि कमिटिनि जेनाखि सिन्थाधारा जोंनि पार्टिनि जेनाखि सिन्थाधारा दा मोनसे सिन्थाधाराया बेनो जिहेतु जोंहा मोसौआ जोंनि न'खरनि मोनसे सम्पति। दा बे सम्पति हिसाबै जों बेखौ न'खराव फिसियो। दा बेखौ फाननानै जोंहा गोबांथार सिमां थायो न'खराव। सोरनिबा लोमजानाय, सोरनिबा न'खरनि उसुबिदा सुबिदा, सोरनिबा गथ'नि एडमिसन, सोरबा बिदिनो हाबा, सोरनिबा बिदिनो गथ'नि आथिमंगल। दा बेखौ फाननानै गोबांथार जोंहा रांखान्थियारि आरजिनायनि गेजेरजों न'खरनि जेनाखि समस्या बेखौ मावफुंनांगौआव जोंहा न'खरारि हिसाबै गोबांथार सिमां थायो। दा बेखौ जों सिन्थाधारा खालामनानै जों गोजौ लेभेलाव जेनाखि जोंहा गिबि जों साबायखर बावहरनांगोन जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ। सारमोननि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै नैबे खामानिया दिनै साक्सेस जानानै फैदों। दा दिनै मोनसे सासे जोङो जेनाखि जोंहा बिटिसिनि EM तेज मोसाहारि सारा मार्केट एफेयार्सनि जोंहा EM सारमोननि नाजानायनि गेजेरजों आरो जोंहा फरेस्टनि EM जेम्स बसुमतारी आरो जोंहा लकेल MCLA खाम्फा बरगयारि सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै AC मिटिं पास खालामनानै दा बेखौ जोंखौ मोनसे मोसौ बाजार खुलिथों होननानै जोंखौ अर्डार हरदों आरो बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो नाजायै दिनै बे साक्सेस जाबाय। मोसौनि रसिद लिरगोन आरो दा फ्राय फायखारिफोरा फ्राय गारि लानानैसो दा बिजनेसखौ खालामो। बे रसिदआ बबेसिम खुलिगोन? बे जाहैबाय ओरैनो माबानायाव गभर्नमेन्ट नर्म्स बायदिबा बाहाय उइथिन दा डिस्ट्रिक्टनि गेजेराव बेयो जागोन। बाखिखिनि माखासे नैबे रसिदनि खोथायाव जाहैबाय जे माल ओंखारनाय आरो माल फाननाय बेसेबां ओंखारगोन आरो बेसेबां मागोन बेखौ जोङो हयथ' गाबोन समफोरनि गेजेराव रायज्लायनानै जों बेखौ डिसाइड खालामगोन। बेखौ अनलि सुनिबार खालामनाय जादों। खारन खोथाया जाहैबाय सुनिबाराव मानि थाखाय खालामदों बाहाय मोसौ फाननानै सोरबाया बायदिसिना बायनानै लाङो। जोंहा सोरबाया फाथो माइ फाननानै मोसौ बायनानै लाङो। दा बेनि सुबिदानि थाखायनो नैबे बाजार सान्तिपुर बाजार खालिनो बे मोसौ बाजारखौ खालामनाय जादों। रायजोफोरखौ मा खालामो? ओरैनो जोङो खावलायनो लुबैदों जों कमिटिनिफ्राय जिहेतु जोंहा मोसौ बाजार जानाय हिसाबै दा दहायनो जोंहा ब्लकनि आफादगिरि बिथाङा बुंदों बायलाय फानलाय थायोब्लासो जोंहा बाजारा सोलिगोन। दा नंखायनो लकेलनि इन्टेलेक्सुयेल आरो जोंहा जायफ्रा मोसौ फिगिरिफोर बिथांमोना जाहाथे बाहाय निस्सय गावनि माखासे न'खरनि सुबिदा असुबिदाखौ लानानै जुदि उसुबिदाफोर जायोब्ला फाननांगौ जुदि जायोब्ला न'खराव गामियाव फानालासिनो निस्सय नैबे बाजाराव फैनानै फानफैगोन। आरो जायफ्रा न'खराव गोनांथार बायनो गोसो जादों बिथांमोनाबो नैबे बाजाराव फैनानै बायफैनो हागोन।